मा गोसो लानानै जातिखौ थगायदों, जातिनि गेजेराव खेलिमेलि खालामदों, गुरलाय गुरजाय खालामदों, बेबायदि मानसिखौ सिनायनानै लानायनि सम जाबाय। सोरबा माबा मोनसे बुंबानो थगायजालाबायबा जानाय नङा। दिनै नोंथांमोननि बाक्सायाव माखासे संगठननि दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा गामि गामि हाबनानै बुंदों जे धीरेन बर' बिथांनि नेतृत्वआव थानाय जायफोर मानसि बिथांमोना बुंदों जे सुक्तिया जों जासिगोन, जायोब्ला बर' रेजिमेन्ट खुलिसिगोन आरो बेनिखायनो बर' रेजिमेन्टआव हाबनो जायफ्रा लुबैदों, जायफ्रा हाबनो गोसो दं बिथांमोना दरखास्त होनांगौ। दरखास्त लागासिनो दं नोंथांमोननि ओनसोलाव, एप्लिकेसन लागासिनो दं। 101 थाखाबा लाफागोन दरखास्त बिदि रिपर्ट मोनदों। बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ बिदि थगायनानै थाखा खामायनायनिसो लामा लादों। साबधान, रायजो राजाफोरजों सांग्रां जानांगोन। गाबोन एनडिएफबिनि जिथु दाबि, दुलाराय बर' फरायसाफोरनि जि दाबि, बेवहाय बर'फोरनो बर' रेजिमेन्ट दाना होनांगौ होननानै दाबिया दं। गाबोन सुक्तियाव बे जाफुंनोबो हागौ आरो जाफुंनोब्लाबो बर' रेजिमेन्टआ रिक्रुट खालामगोन इन्डियान आर्मियासो, नों आङा नङा, नोंथांमोना नङा। जों दरखास्त लाबानो इन्डियान आर्मिया बेखौ गनाया, खारन इन्डियान बे आर्मिसो, बर' रेजिमेन्टआ मोनसे आर्मिसो, इन्डियान आर्मि। बे फिजिकेल फिटनेस थानांगोन, खारनाय बारनाय लिरनाय गासैबो टेस्ट जागोन, एग्जामिनेसन जागोन। बेयाव जायफ्रा सिलेक्टेड जायो मेडिकेल टेस्ट, बे गासैबो जायफ्रा सिलेक्टेड जागोन बिसोरसो बर' रेजिमेन्टआव रिक्रुट जागोन। बेनिखायनो साबधान जानांगोन। सोरबा दरखास्त बिबानो जों खामानि मावनो हागोन होनना बुंबानो जाया। दिनै जोंनि बर' रायजोफोरखौ थगायदों, बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायदों। बेनिखायनो बेबायदि थगायजानो जाहाथे जोंना बेनिखाय सांग्रां जानांगौ। रावबो सिभिलियान अथरिटिया इन्डियान आर्मिनि रिक्रुटमेन्ट खालामनो हाया। आर्मि अफिसार फैगोन, रिक्रुटमेन्ट खालामनो जायगा जायगा बर' सेंग्राफोरखौ लानानै खारहोगोन, बारहोगोन, मेडिकेल एग्जाम खालामगोन, परीक्षा लागोन, बिनिफ्रायसो रिक्रुट जागोन। बेनिखायनो सोरबा धीरेन बर'नि मावथिया आर्मियाव सोनो होननानै दरखास्त लाबानो नोंथांमोना होनायनि प्रयजन गैया। थगायजानो नाङा, साबधान जानो मोजां। जुदि बिथांमोना प्रस्ताब खालामदों सुक्तिया लानानै धीरेन बर'जोंसो जागोन, भारत सरकार एसेबां जाम्बा नङा। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दं, सरकारजों सावरायबाय थादों। एनडिएफबि प्रग्रेसिभ दं, पिपुल्स जेनेरेशन फर डेभेलपमेन्ट मुभमेन्ट दं, रन्जन दैमारिनि ग्रुप दं, इउपिपिएल दं, बिथांमोनजों सरकारा सावरायगासिनो दं। बे गासैबो सावरायनायखौ ज्राब जानानै धीरेन बर' हारसिंजों जायहा एक्सप्लेन खालामजानाय आफादनि नियम निति, आफादनि आदर्श भंग खालामनायखाय जाय एक्सप्लेन खालामनाय बाहिर खालामजानाय बेबायदि दैदेननि गेजेरजों भारत सरकारा एसेबां जाम्बा नङा सृष्टि खालामनो थाखाय। आरो दिनै रायजो राजाफ्रा किसुमान इन्टेलेक्सुवेल, सकल इन्टेलेक्सुवेलफ्रा बेखौनो फोथायो। जोंहा दुखुआ बेसो, जों बेखौसो दुखु मोनदों। बे जाम्बा थगायलायनायखौ बादा होदों। इन्टेलेक्सुवेल जायफ्रा गावसोरनि लिडारफ्रा गनायो, गोरों गोराना गनायो, मेलेमजिबिफोरा गनायो, प्रसार खालामो, बिथांमोनाबो जे बिथांमोन बायदि मानसिजों थगायजादों, जुक्ति गैयै, नाजावै, गनायथावै बेबायदि बाथ्राजोंनो थगायजादों। बेखौसो जों दुखु मोनो। बेनि जों सांग्रां जानायनि रायजो राजाफोर। दिनै सरकारा जोंखौ ज' जानो लुबैदों, ज' जानो होनोब्ला बेखायनो जों बे एनडिएफबि मोननै, एनडिएफबि प्रफेसर रन्जन नामा जोंनि गेजेराव गोबां थैलायबाबो, गाव थांलायनाय जाबाबो, मोखां नायलायै अबस्था जों नुलाङो, जों ज' जानो जातिनि स्वार्थ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों जोंजों एनडिएफबिजों मोनसे समाव माबायदि बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिगौ। नुबानो होसोलायनाय, दानथारलायनाय, अब्लाबो बर' जातिनि स्वार्थखौ लानानै जों जयै खामानि मावनो थानाय 2011 मायथाइनिफ्राय जों ज' खामानि मावनो हादों। दिनै बेबायदि समाव जेराव जोंनो खौसेथिनि गोनांथिथार, बे समाव सोरबा साफा सानैया गावनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय आफादनि थाखाय आफादनि साफानो समाजखौ खावदै खाथा खालामनाय गैया, बे जोंनि